खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायखाबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौ थुनानै दोन जाहाथे गोदान भिडिअ'आनो सिगांग्रो नटिफिकेसन सहैनो हायो। कंग्रेसनि गोहोमा माबोरै सोलिगासिनो दं? आथिखालाव राइजोफोरजों मोनथिखागौ। बे बाथ्राखौ बुंदों डुब्र कुमार ब्रह्म नार्जारिया। बिजेपि मन्थ्रिफोरनि रावआ साननैसोनि उनाव सोलायगोन। बे बाथ्राखौ बुंदों बिपिएफनि एमएलए रबिराम नार्जारिया। बिपिएफ दोलोआ बिजाथि होयो होआ आं मिथिया, नाथाय आं देरहाखागोनआ रोखा। बे बाथ्राखौ बुंदों गणेश कछारी। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'। बिथाङा सिसिट'वानि मोनसे हानजाजों भारत हादरनि इउनियन मिनिस्टार अफ ट्राइबेल अफेयार्स अर्जुन मुन्डा बिथांजों गोदान दिल्लीयाव सास्त्रि भवन लोगो हमनानै सावरायलायो। बर' आरो आसामनि गुबुन गुबुन थागिबि ट्राइबेलफोरनि माखासे जेंना आरो बेफोरखौ सुस्रांनायनि सोमोन्दै गुवारै सावरायनाय जायो। सावरायनायनि गेजेरजों आसामनि थागिबि सुबुंफोरनि हा-हुनि मोनथाय, ट्राइबेल लेन्ड एन्ड ब्लकखौ रैखाथि होनाय, लांदां जानानै थानाय वेकल्ड फान्डखौ थाबैनो सुफुंनो हानाय, मोनथाय आयेनखौ बाहायनाय, पिआरए थाखानाय गावहुङारि खुंथायफोरखौ आबुं संबिजिरारि मोनथाय होनो, गुबुन थागिबि सुबुं गोदान गावहुङारि खुंथाय सोरजिनाय, गोदानै ट्राइबेल लेन्ड एन्ड ब्लक सोरजिनाय आरो जनजाति सुबुंफोरनि गोबां जेंनानि सायाव गुवारै सावरायनाय जायो। मुंख'जाथाव दि आसाम ट्राइबेल संघनि मानिनां गाहाय नेहाथारि आरो सिसिट'वानि गाहाय लिंथुमगिरि उदित खाख्लारि आरो ट्राइबेल युथ लिरगिरि आफादगिरि मुसिरियन असि बिथांमोनजों सावरायलायनायाव बाहागो लायो। रन्जित कुमार दासआ बुंदों दि हाग्रामा महिलारीआ लिंहरजायै हाबा जाफैनायसो। बिथाङा जेबो इसु गैया। इसु हिज। बिथाङा जेबो खामानि उदाया। हाग्रामा महिलारी बिथाङा गावनि मुलाम्फानि थाखायसो, गावनि माखासे लोगोफोरखौ लाखिनो थाखायसो जानला-मोनला बुंगासिनो दं होननानै बुंदों बिटिसिनि चिफ प्रमद बर'। बिथाङा क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमा बेंगिरि मावखुलियाव मैया फैबाय थानाय उफ्रा बिसायख'थिनि थाखाय बिपिएफ राजखान्थि हान्जानिफ्राय डुब्र कुमार ब्रह्मआ आर'जलाइ गथायबाय। गसाइगाव आरो तामुलपुर बिधानसभा उफ्रा बिसायख'थिनि थाखाय इउपिपिएल बिजाथिया नमिनेसन गथायबाय। इमानुएल मुसाहारि बिथाङा उदां बिजाथि महरै तामुलपुर बियाबाव नमिनेसन बिलाइ गथायबाय। 28 नं गसाइगाव बियाबनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि महरै जिरन नार्जारिया मैया नमिनेसन बिलाइ गथायबाय। गसाइगाव महकुमानि मावख' गथायबाय। 28 नं तामुलपुर बिधानसभा इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजाथि महरै जलेन मुसाहारिया मैया मुसलपुर जिल्ला बेंगिरिनि मावख'आव नमिनेसन गथायबाय। 2003 मायथाइयावनो गायसनजानाय दुखुनांथाव गंसे गेजेर फरायसालिया गाज्रि थासारि। बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै बर' लाइमोनफोरखौ पुलिस, मिलिटारि आरो पारा-मिलिटारि सोसननांगौनि थांखि आरो नोजोरजों बिटिआर सरकारनि बानजायनायाव मैया चिरां जिल्ला बिजिनिनि सिङाव थानाय मोननै जायगायाव उलुबारि गेलेग्रा फोथार आरो सिलबारि गेलेग्रा फोथाराव प्रि-रिक्रुटमेन्ट ट्रेनिं होनाय 4 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै सोलिगासिनो दं। आलायारन बर' सावथुननि नायनो गोसो गुदुं जानाय सावथुन अनसायगिरि बिथांमोननिसिम गोजोनथाव खौरां। बर'नि गिबिसिनै दिहुनजानाय आलायारन 1986 मायथाइयाव बर' सावथुनखौ बिटिआर सरकारनि नाजानायाव 35 बोसोरनि उनाव दिनै लाबोसिगोन आरो गासैबो खामानिया मोगथां महर मोनबाय होननानै खौरां सौफैदों।